मादै मादै ओइ मादै मादै सोर फैखो? आयु माथो आदै रजेसोलाय हाबिनिफ्राय गाबखाहरबाय थाबाय न'आवबो हाबफैला मादै होख्रावनायनिबो जाहोन दं नोंनो दिनै बिराद खुसिनि खौरांसो लानानै फैदों आङो आयु माबायदि खुसि खौरांसै बेलाय दे थाब थाब खिथा मिथिनो लुगैयो आंहा बिदिखौ मादै आंना साख्रिनि रिजाल्टआ सौफैबाय आरो आं पासबो जाबाय हा साख्रि मोनबाय आयै आदै सना बिराद गोजोनथारबाय आं औ मादै बेफोर गासिबो नोंनि आरो जारिमिननि अननाय आरो नाजानायावनो जाजोबदों जाबाय दे फिसा नोंनि सिमाङा मोगथां महर मोनबाय बेयावनो आंहा जोबोद गोजोननाय मोनबाय औ मादै नोंसिनि अननाय आरो नाजानायावनो आं दिनै आंनि सिमांखौ जाफुंहोनो हाबाय जुदि नोंसोर गैयामोनब्ला नोंसिनि हेफाजाब नङामोनब्ला आंनि सिमांखौ आं दिनै मोगथां महर होनो हानाय नङामोन जाबाय दे फिसा आरोबाव दा बुंसै समनि खाबुखौ जों मोनबाय बेयावनो जोंहा जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नों बे खोथाखौ जारिमिननो खिथाहराखै ओहो मादै खिथाहरथ'वाखैमोन आङो नै दासो खिथाहरनोसै आं The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. मादै मबाइलानो अफसो खामानिसो मावदों खोमा दा मोनायाव खिथाहरफिननोसै आङो दे जाबाय ओमफ्राय नोंहा ओंखाम जालांदो अनलाजों दाउजों संदों आङो सानैजों खुसिनि दिनाव मोखां नायलाय नायलाय जानोसै थ' मादै बेबायदि हिनजाव गैयै समावलाय बेराय बेराय जायाबालाय माथो दंबावो बेबायदि लोङै जायैनो समखौ बारहरनोसै आं बे फिसाजो सासेयाबो आंखौ नागारलांबाथाय आङो हारसिं थैयोबा थैथोंसैलै बे मोनसे जिबनखौ आंनो नांथारलालै आयदै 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 रजे रजे आंखौ बोखांबाय आयदै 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 सोर गोग्लैफैखो आयदै आंखौ बोखांबाय आयदै आयौ आयदै आय रजे रजे सिखार आफा मानो इसेबां जौलोंबाय थायो नोङो बेमार गोनांखा मानसिया सिखार दे ओइ आइ आंनि लोंनाय लोङैखौ नों दानांजा नोंल' हाबा जाहैदो नोंनि नोमफाया गाबोन समफोरनो दुब्ला थांखासिगोन नों थानायावनो आंखौ बिदाय हो आइ नों मोजां सेंग्रा नागिरनानै गुबुनजों हाबा जाहै आफा नों मानो बिदि बुङो आफा नों देहाखौ मोजां लाखिब्लानो नोंनि बेमारा हामगोन नोंल' जौखौ गार आफा नों जौखौ दालों आइ नोंनि नोमफाया बे संसाराव थानो मोन्थाय गैला आफा बिब्दि दाबुं थौ
नोंखौ फुथुयैसै गोलैगोन आफा The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. मा जादों बियो मानो फनखौ अफ लाबाय थादों दहाय सानावबो आरो दाबो ना मबाइलासो गाज्रि जाबाय ना बेफोरबायदि साननो नाङा र' खनसे हरबावनां The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर जारिमिन नों आंनाव मानो फन हराखै नोंसिनि अननायावनो आंनि सिमांखौ दिनै जाफुंहोनो हाबाय नाथाय आं दाबो नोंनो बे खौरांखौ हरनो हायाखै The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. थारैनो आंनि जारिमिन फिसाया बबाव दंमारो एसेबां गोबाव सम जाबाय दिनैसिमबो फना अफ नायल' जाल' सासेल' फिसा बेबा बबाव दं बादा होसेयावबो मानियालासिनो थांबाय बियो आरो दा बिमाखौसो दुखु होबाय हे इसोर नों जोंहानि न'खराव मानो मोनफानि उनाव मोनफा दुखुनि बिबान हरबाय थादों थारैनो आंनि फिसालाया मा दाय मावदोंमोन नोंदि दिनै बिमानिफ्राय गोजान खालामनो नाजागासिनो हे इसोर नों आंनि फिसालाखौ लाबोफिन आंनि फिसालाखौ आंनो नांगौ मानोना आंनि फिसालाया आंनि जिउ आं आंनि फिसाला नङाबा थांनानै थानो हानाय नङा हे इसोर आं नोंखौ आखाइ खबजोबनानै खुलुमो आं आंनि फिसालाखौ नांफिनगौ आयै फिसावा बबे खनायाव दङ नोंलाय नायल' जाल' सासेल' फिसाला बहा मोनबावगोन आं आंनि बे फिसालाखौ मादै दुखु खालामबाय थाथ' नांला सानसे फैफिनगोन जारिमिना जोंनि सेराव रुजे फिसा नों थाबैनो खबर लादो आंनि फिसालाया बहा दं माबोरै दं आं जोबोद मिथिनो लुबैबाय मादै नों गोसोखौ हमथा आं खबर लागासिनो ना
दासिमबो खबर मोनथ'वाखै दे नाथाय आं नाजाबाय थागोन मादै रजे फिसा देना आंनि मेगननि सिगाङाव जारिमिननो खनसे खन बुनानै देखाय आं खोनासंनो लुबैदों र' मादै आं बुनि The number you are calling is either switched off or not reachable at the जारिमिन moment. फिसा Please try later. नों बहा आपके दङ द्वारा डायल किया गया नंबर नों फैफिन फिसा नों बिमाखौ गोसोखांनानै आंनि खाथियाव फैफिन फिसा जारिमिन फिसा जारिमिन दाथ' आं साख्रि मोनबाय ओमफ्रायथ' नोंनि सिगांनि सिमांफोरा गासिबो जाफुंजोबसिगोन नों मा सान्दों रजे नोंनि थांखिया जाफुंबाय आंहा बेयावनो थोजासे गोजोननाय जाबाय जारिमिन बेफोर गासिबो नोंनि थाखायसो दिनै नोंनि हेफाजाबावनो आंनि सिमाङा जाफुंबाय रजे नोंहाथ' गोजौ थाखोनि जाबाय साख्रि मोनबाय आं बादि जाम्बाखौल' मावनानै दाथांसै बै जारिमिन नों मा जानला मोनला बाथ्रा बुङो गोदाव सोरावनो रजे जारिमिन आरो दा बुंसै नोंनो आंनि दानि आरो इयुननिबो आरो जिउनि लोगोरिबो गोरबोआ नोंखौल' हास्थायबायो आं गोसोआ नोंखौल' मोननो हास्थायसै आं गोरबोखौबो नोंनो होखाबाय रजेया सिमांखौबो नोंजोंनो सुजुखाबाय आंबो जुगे जुगेनि थैस' थांस' नोंजोंनो जुगे जुगेनि थैस' थांस'नि नोंजोंनो अरा
जारिमिन फिसा जारिमिन फिसा नों बहा दङ नों नोंनि बिमाखौ गोसोखांथारासै नामा फिसा जारिमिन फिसा ओमफ्राय मानो फन हरबाय थादों आंलाय